आफादगिरि आरो जोंजों लोगोसे बाक्सा दैदेनगिरि बिथांमोन आरो नैबे हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोननि जायगायावथ' आं फैफेरनाय गोसोआव गैया दिनै गिबि खेब फैदोंमोन जानो हागौ बे नोंथांमोननि जायगायाव हिनजावफोरनि अनजिमाया बारा ओंखायनो हिनजावफोरखौबो बांसिन नुदों आरोखि बेनिफ्राय अबयसे आं नैबेखौ मिथिखागौ बे फैना फैबाथाय हिनजावफोरा बिराद बारा जाथारो फैबाबो आं इसेबां मोजां मोनोथाय माबा सिनेमाफिल्मबो दंहाय होबथा नायथारनांगौ होननानै खाथिनिफ्राय नुनायखौ बारा मोजां नुवा खिन्थु हाथरखि गिदिर गिदिर नुयो बे गोजाननिफ्राय नायहरनोब्ला मोजां नुदोंमोन गोजाननिफ्राय बिराद साइज नुदों ओंखायनो मालाबा सिख्लाफ्रा आयौ माथो फैनानै नोंखौ बिराद साइज साबसिन नुयो जायो ओंखायनो सानफ्लांलायनानै आं फैनायाल' एसे साइज बालायनानैथ' दाबो हिनजाव मोनाखै हाबा जानो थांगालायलांसै समुदाय थाखो बेसेबां हाबा जानायनि दा जियानो जा दा फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों दा खोथाया जाहैबायब्ला नोंथांमोननि बुंनायखौ रायज्लायनो नागिराखै बिदि नोंथांमोनाथ' खालि लुबैयो बे फैला मेन्देलाखौ मोनबाथाय जोंनि नायनि अनगायैबो बेलेग बायरायाव होनो नागिरो आरो दिनै नङा होनबा दिनै जिहेतु जोङो नैबे बिसायख'थिनि फोसावथाय नैबे हाबाफारियावसो फैदोंमोन राजखान्थिनि खोथासो एसे रायज्लायनो नागिरदोंमोन